जों न'आव मानि थाखाय फैदों नोंसोरो जोङो मेगन नायजानो फैदों मेगन मोजांथार न' खाथियावनो डक्टर फैदों नायनो अरुणाचलनि आरो ओमफ्राय जों आसामनिसो मानसिया होमबाबो जों आसामनि जों जेरै अरुणाचलनि जागोन मिलायो नालाय जोंहा आसाम अरुणाचल नै बेनोथार बे लामानि ओरैबा दा मा जागोन लेफ्ट जागोन ना राइट जागोन साहा अरुणाचल खोलाहा आसाम अरुणाचल जोंनि बायदि जायगा मोजां गैया आरो जेरावबो जोंखौ मानसिफ्रा अरुणाचलाव दं होनबाथाय जि जोंबो थांगौमोन बेरायनो होनगुलायो नङाबा जोंहा अरुणाचलावसो न'नि ड्रेस गाननानै फैबावो लकेल ओमफ्राय मानसिफ्रा सानो आरो अरुणाचल होनबाथाय माने गोजानाव बेरायनो दंहैयो सानलाय आरो ओमफ्य दसेनो अरुणाचलनिफ्राय आसामाव होनबाथाय थांनानै नैबे माने आसाम अरुणाचल राजकर लामा आरोखि बेयो मिथिगौ राजकर लामा आरो बेनि बे लामानि नामा राजकर आलि ओमफ्राय ओरैजाय हाबबाय जोङो अरुणाचल लोगोफोर बेनो अरुणाचल नै हाजोआ एनि कलनि बेयो जाहैबाय चाकमा कलनि चाकमा बास्ति बिसोरखौ मोनसे गामिनिफ्राय मानो खालामनाय एयारफिल जानायनि थाखाय बिसोरखौ एरख'नानै बेयाव जमा दोनफैजोब्बाय आरो एखे न' माजों दं जि मोजांखा नै बेयो ओरै थंब्रै ओंखारदोलाय ओरैजाय हाबदोलाय जि मोजांखा बेरायनो बेलासियावहाय मर्निं वाक नङाबाबो हारसिं नङालासिनो लोगो सासे लानानै बेरायनो मोजांथार गरम मानसिफोरनि गेजेराव सिरि हनै मन्दिर दंलायलायो आयु स' किउट खानै नङा आयु मासि मोजां मानसि थायोना थाया जाखो ना मोजांथार बिसिना सोबनिफ्रायबो बिस्रा माहाजोन खोमा ओमफ्राय गावसिनि मडेलाव लुदेरबाय खोमा नङाबाथ' बिसोरनि होनाया नङा नै बिदिसो हे सांमा बोराय सांमा मानसि आरो नै बिसोरना बेयावलाय मा जानायमोन मन्दिर जादोंमोन ना मानसि थैनायखौ बिदि माबा खालामनानै दोनो ना बिसोरो बिसिनाबो न'आ मालाय मोजांथारना ओंहाय हनै बैग्रि बिफां थानायजों बिसोरनि न'खराव जि साइज नुखादों मालाय गेटबो होबावबायसो बिस्रा ना नङाबा साइडआव rilis langsung main mana mana boleh Ramakrishna Mission Hospital Itanagar ni masih ni hari ni dulu लोगोफोर नायनानै फैखांबाय मेगन खानिफ्रा मा मोनदों बेसेबांबो गाज्रि नङा मेगनाबो होमबाबो एसे बिदै ओंखारबाय थायो नालाय फुंखा दं नालाय मेगना एसे ओंखायनो मेगनाव निज्रा दं जोंहा फुंखा आयौ मबाइलानो गोलैसिगौमोन हमलाय थैखागोन आङो हलायनो हाया ओरैबा दुखिया अबस्था आयु थांनोसै थांफिनो बेकार जाबा खैया जानो लागोन बे गाज्रिखौनो जायाबा